खन्थाइनि मुं नोंखौ मोजां मोननायानो आंनि गोरोन्थिमोन। बेखौ लिरदों सोमदोन बर' आरो आवरायदों आं जुलि मुसाहारि। दानिया फै जों खन्थाइखौ फरायलांदिनि। नोंखौ मोजां मोननायानो आंनि गोरोन्थिमोन। नोंखौ मोजां मोननायानो आंनि गोरोन्थिमोन आरो आं नोंनि अननाय फोथायनायानो आंनि गोरोन्थिमोन। जानो हागौ नोंहा आंजों जेबो सिमां गैखायामोन, अब्लाबो आं फोथायना लादोंमोन नोंदि आंखौ थार मोजां मोनो, आंखौ हास्थायो होनना, आरो नों आंखौ जोबोर अनोमोन। आंदि मोनथियामोन बे नोंनि अननायादि आंनि जिउजों गेलेनायसोमोन। थेवबो आं थार सानोमोन, नोंखौ फोथायोमोन। दिनै नों आंनि अननायखौ बुजियासै। आंदि नोंखौ बेसे मोजां मोनोमोन, आंदि नोंखौ बेसे अनोमोन। रावजों अननाय होआखैमोन, अब्लाबो आं नोंखौ आंनि गोरबो सिंजों अनोमोन। आरो आं नोंखौ लाना नोंनि आंनि जिउ लामानि सिमांखौबो सुजुखाबायमोन। नाथाय बबेनिबा मेगन गोसा बारा जों सानैनि अनलायनायखौ सिफायलांबाय। जानो हागौ बे जोनोमाव आंनि जुलिया नोंजों खाफालाव लिरनाय गैखायामोन। बेखायनोथ' एसेबां मोजां मोनलायसेयावबो नों आंखौ बावगारलांनो हाबाय। आंनि मोनसेल' खोथा सना, नों जायजोंखि जुलि जाया मानो नोंसोरनि संसारा अरायबो सुखु जाथों, बेखौनो आं हास्थायो। आं हायाखै सना नोंखौ बावलांनो। नोंखौ बावनोथ' आं दिनै माबा माबि खालामो, नाथाय नोंखौ बावनो सानोब्लानो आंनि मेगनाव मोदैयासो बोहैग्रोयो। आं बावलांगोन सानसे, नोंनि खोथा लाखिगोन। नों आंजों जेब्लायबो बावगारलांजानो लुबैयो। एसेनोसै, गोजोन्थों।